खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आंनि गेदेरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय आरो उन्दैखौ आंनि अननाय जासिहरबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो जोबजासे नायलां। दिनैनि भिडिअआनो जादों जोंहानि न'खराव सासे एक्स एनडिएफबि याव हाबनानै जोंहानि बेवाया मुंख्लं जादों। बिनि थाखायनो दिनै एक्स एनडिएफबि आफादनि बिथांमोनहा मान बावनो फैदों। बिमा बिफाखौ आर'नाइ मान बावनो फैदों आरोना। जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाय बिथांमोनहा जोंनि न'खराव मुंख्लं न'खराव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नाब्लाबो जोंनि न'खराव फैनानै मान बावफैनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे जाय बिथांमोनहा मान बावफैदों बिसिनिसिम आंनि रोजा रोजा सिबिनायखौ जासिहरबाय आरोना। मा होनो दिनै जोंहानाव फैदों आरोना मान बावनो। बेखौनो आङो भिडिअ लाबाय आरो दसे। नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासेल' नायलांदो। जोंहानि बेवाइ जायोमोन थैनाय मुंख्लं जाय मुंख्लं जालांदों बिनि नामा माने जोङो सानसोरां होननानै न'आव गाबज्रियोमोन आरो आफादाव सोनाब गाबज्रियो आरोना सिमोनसापुरि सानजारि नोगोरनि। नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासेल' नायलांदो। मान बावफैनायाव बिथांमोनहा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय जोबजासे। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। मुंख्लं बिथां सोनाब रामसियारि बिथांखौ बुङो जोङो एन सानसोरां मुस्रि सानसोरां रामसियारि आरो बिथाङा आफादनि मुङावहाय एन सोनाब होननानै जोङो दिनै बिथांनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मनि मोनसे समनि मुंख्लं न'खरनि जोङो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्म हिसाबै जोङो मान बावनाय हाबाफारि लादों। गाबोननि जिथुनाखि 14 सेप्तेम्बर बे 14 सेप्तेम्बरखौ एनडिएफबिआहाय बि बाम्बुर गोदाननिफ्राय लानानै सारा आसामावनो हारि माहारिनि आरो जोङो खौसेथिनि नोजोरखौ बोनानै आगानसे जि बर' माहारिनि मोन्थायखौ लाबोनो हादों। बे लाबोनो हानायावहाय दिनै एनडिएफबि बिबुङै थैनाय बिखौ बा मुंख्लं बे मुंख्लं सोदोबखौ एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मआ दिनैसिमबो बावाखै आरो बिथांमोननि एनडिएफबिआव हाबसोमनानै जिउ दान होनाय बिथांमोननि नारा नाथा नाजानायनि गेजेरजों दिनै बिथांमोननि सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों दिनै बर' माहारिया आगानसे दावखोनो हादों बा आगानसे जोङो थाबायनो हादों। दा बेयावहाय गाबोननि 14 सेप्तेम्बरखौ दहाय आं बुंनाय बायदिनो बि बाम्बुर गोदाननिफ्राय लानानै दिनै जोङो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मआ सेन्ट्रेल हिसाबै जोंहा बाक्सायाव दिनै गाबोननि जानो गोनां बेखौ सेन्ट्रेल हिसाबै जोंहा खुंनाय लाहार फाहार लादों आरो सेन्ट्रेल हिसाबै जोंहा दायित्व मोननाय हिसाबै जोंहा डिस्ट्रिक्ट वाइसआव दायित्व मोननाय हिसाबै आं दिनै धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मनि आफादगिरि जानानै आरो आन्सलिक जिल्ला जोंहा आन्सलिक हिसाबै दानानै होजानाय हिसाबै दिनै आन्सलिकफोरखौ लानानै धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मनि मुंख्लंफोरनि न'खराव हाबै जोङो दिनै गोसोखांनायजों लोगोसे 14 सेप्तेम्बरखौ जोंनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मनि गेजेरजों आरो बिथांमोननि जिथुनाखि बिहोमा होलांनाय दान होलांनाय जिउआ जाहाथे बै समावहाय सनानि हांखोजों लिरना दोनजायो होननानै दिनैहाय जोङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्म आरो लोगोसे जनाय दखरा
आरो गगामुग दख'रा आरो जोङो जिल्ला हिसाबै गाबोन 14 सेप्तेम्बरखौ जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो जनाय सिलिकागुरियाव लानाय जादों। बेखायनो जोङो दिनै सिमेन्सापुरि गगामुग आरो जनाय बे हिसाबै जोङो दिनै एनडिपिआव जेसेबांखि मुंख्लं जादों बै समनिफ्राय बिथांमोननि मुं आरो बिथांमोननि थै बेसेन होनायनि गेजेरजों दिनै बर' माहारिया आगानसेबाबो दावखोनायनि गेजेरजों दिनै बिथांमोननि न'खरा जोंखौ साननो हागौ दिनै बिथांमोना जोंखौ जेबो खा खबर लायाखै, बिथांमोना दिनै उद्देश्य लायाखै, जाय सोलिनायनि गेजेरजों दिनैहाय एक्स एनडिपि इउनाइटेड फार्म दिनै जोङो गठन खालामनो हादों आरो गठन खालामनायनि गेजेरजों दिनै गभर्नमेन्टआ जोंनो जिबायदि इस्यु होदों, जिबायदि आर्टिकेल रानना होदों एनडिपिनि समस्याखौ फोजोबनायनि जोङो लामाखौ जोङो फोजोबलांनो थाखाय एक्स एनडिपि इउनाइटेड फार्मखौ दिनै गठन खालामनाय जादों आरो गठन खालामनाय हिसाबै दिनै धेमाजि जिल्लायावबो दिनै जोंनि जिथुनाखि एनडिपिआव मुंख्लं जालांनाय बिथां बि सोनाब आफादाव आरो सिमेन्सापुरि नैबे एरियानि धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरि एरियानि जयपुर हालामनि सानसोरां गुबै नामा बिथांनि मुंख्लंनि जिथुनाखि बेसेना जाहाथे सनानि हांखोजों लिरना दोनजायो होननानै दिनै बिथांमोननि न'खराव जोङो एक्स एनडिपि इउनाइटेड फार्म हिसाबै जों नुजाफैदों आरो नुजाफैनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो मा होनो हानो जोङो दिनै आफाद हिसाबै बिथांमोननि बिहोमा बिथांमोननि जिथुनाखि होलांनाय बिथांमोननि थै दान बावनायनि गेजेरजों दिनै दहायबो बुंदां बर' समाजा बेजों आगानसे दावखोबाय। बेखायनो दिनै आङो गाबोननि जानो गोनां जिथुनाखि मुंख्लं जोंनि 14 सेप्तेम्बर जिथुनाखि गोसोखांथि मुंख्लं सान बेयाव आं दिनैहाय खावलायफैदों धेमाजि जिल्ला एक्स एनडिपि इउनाइटेड फार्मनि आफादगिरि जानानै आरो दख'राखौ लानानै आं दिनैहाय बिथांमोननि न'आव ओंखारफैदों। बेबायदिनो जोङो खामानिखौ जोङो आवगायलांबाय थागोन आरो बेयावहाय दिनै मोनफ्रोमबो जोंनि बर' समाजनि हारि माहारि जेसेबांखि माहारियारि आफादफोर दङ, दिदोम आफादफोर दङ, बिथांमोनाबो दिनैहाय सिरि उन्दुना थाबाथाय जानाय नङा। दिनैहाय जोङो बर' समाजाहाय बबेखौ जोङो माबायदि खामानि मावलांनो हागोन, मुंख्लंफोरनि बेसेनखौ जुदि जों होनो हायाब्ला, मुंख्लंफोरनि जुदि जोङो बिबार बावनानैल'सो खाला लगायनाल'सो जुदि जोङो सिरि थायोब्ला बियो जोङो बर' माहारिनि बै समाव नांबोनाय थै होनाय बेसेन होनाय होननाय जिथुनाखि उद्देश्य बे उद्देश्यआ मोगथां महराव जाफुंनाय नङा। बेखायनो आं गासैबो हारि माहारियारि आफादफोरनि गासै आफादखौनो खावलायदों, बर' समाजनि मोजां गाज्रि गासैबो माहारियारि आफादफोरखौ आं खावलायदों जिथुनाखि मुंख्लं बे मुंख्लं सोदोबा बिराद गिदिर। बे मुंख्लं होननाय सोदोबखौ जाहाथे जोङो माहारियारि आफादफोरा आरो एक्स एनडिपि इउनाइटेड फार्मनि जि मावनो लानाय हाबाफारिफोराव जाहाथे हेफाजाब होगोन आरो बिथांमोननि जि साननाय हनाय थै दान होनाय बिनि गेजेरजों आगानसे दावखोबाय। बिनि गेजेरजों गासैबो माहारियारि आफादफोरखौ आं खावलायदों। मानोना बेहाय दिनै जोङो सानदों आङो सासे बारग' एनडिपि जानानै एक्स जानानै दिनै आङो बिथांमोननि न'आव मानो ओंखारफैनो गोनां जादों बेखौबो दिनै आंखौ कुइसन खालामनो हागौ धेमाजि जिल्ला एक्स एनडिपि हिसाबै आफादगिरि हिसाबै। खिन्थु जोंनि मावनांगौ खामानिया जोबाखै। दिनै आं मुंख्लं न'खरफोरनि न'आव ओंखारफैनानै बुंनो आङो हास्थायो। दिनै मुंख्लं न'खरफोरनि न'खराव आङो थाङै बुंनो हास्थायो। दिनै बैफोरनि खामानिखौ जोङो मावनो जोंनि एक्स एनडिपि इउनाइटेड फार्मआ गसंदों आरो जोङो न'खरफोरखौ जों खावलायगोन जाहाथे बिथांमोननि जिउआहाय ओरैनो दैयाव थाङा। फैगौ समफोरावहाय जोङो मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरफोरजों जों सावरायलायनायनि गेजेरजों खामानि मावगोन आरो माहारियारि आफादफोरजों रायलायनानै जों खामानि मावगोन होननानै आं दिनै गाबोननि जिथुनाखि गाबोननि 14 सेप्तेम्बरावहाय जाहाथे मुंख्लं न'खरनिफ्राय सासे सुबुं ओंखारहोयो। जोंनि बे धेमाजि जिल्ला एक्स एनडिपि इउनाइटेड फार्मआहाय मुंख्लं फोरबोखौ जोङो धेमाजि जिल्ला जनाय ओनसोलनि सिलिकागुरि बर' एलपि स्कुलनि गेलेग्रा फोथारावहाय खुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामबाय। दिनै बेखौ लोब्बा लानानै जोङो गोसोखां महर जोङो दिनै न'खरखौ बावाखै जाहाथे न'खरफोराबो जोंखौ साननाङा बिथांमोनखौ बावबाय माबाय होननानै। बेनिखायनो फिन गोसोखांनाय हाबाफारिखौ लाखिनानै दिनै आरनाय सोनाय हाबाफारि लादों। बे आरनाय हाबाफारिखौहाय जोंनि धेमाजि जिल्ला एक्स एनडिपि इउनाइटेड फार्मनि दख'रानि सिमेन्ट दख'रानि जोंहा मानगोनां सिमेन्ट दख'रा एक्स एनडिपि इउनाइटेड फार्मनि राम आफादगिरि बिथांखौ आङो बिनिनो जोनोमगिरि
खांगिरि बिथांखौ आङो आरनाय गांसेजों मान बावनो आं खावलायबाय आफादनि जानानै आरो बिथांनि न'खरनि फोलेरखौबो जाहाथे नोंथाङा मा जागोन बेयो बेवाइखौबो गांसे आरनायजों गांसे बिसोरनि न'खरनि फोलेरनि गांसे आरनायजों मान बावनो थाखाय आङो सिमिन दख'रा एक्सएनडिपि इउनाइटेड फरामनि जा नेहाथारि लेङाइ नेहाथारि बिथांखौ आङो मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय जाहाथे बिथांमोननि नांनाय आरो थै होनाय बेसेना ओरैनो जाथांथो आरो जों गोसोखांनानै दिनै बिथांमोनखौ फिन गोसोखांनानै बिनि जाहोनाव जों नुजाफैनाय जादों बेखायनो जोङो आफाद हिसाबै जों नाजाबाय थागोन आरो जोङो सरकारनि सायाव जोङो जि लेहमन गोनां जों होगोन बेखिनिखौ आं दिनै खावलायबाय आरो बेजों लोगोसे गाबोननि जि 14 सेप्तेम्बर जोंनि गाबोननि मुंख्लं सान बे नुजाथिहैनो थाखाय आं दिनै धेमाजि जिल्ला एक्सएनडिपि इउनाइटेड फरामनि आफादगिरि जानानै आं नोंथांनि न'खरनिफोरखौ आं खावलायनो थाबाय एसेनोसै।